जानला मेनला एसे जेखौ सबि दं बेहाय बबे सबियाव होगोन होनसै बेहायनो होगोन बे गायग्रा फुग्रा बेहायनो मा बुस्थु बेलाय गायग्रा फुग्रा दे नांगोलाव होगोन दे नांगोलाव आफा आरो आबौ मानो होगोन नांगोलाव हालेवनानै जानांगौ मारै आं फिसा बुरि होननांगौ हालेवनानै जानांगौ गोदोनिफ्रायनो मोसौजों हालेवग्रा जोंहा ओंखायनो नांगोलाव होगोन औ नांगोलावनो होगोन आबौ बरखौ बे मानो होगोन नांगोलावसो होगोन आं मानो नांगोलाव होनांगौ आं बिराद खामानि मोजां मावोब्ला आगोलनिफ्राय मावबाय ट्रेक्टरालाय मोजां मावाखै नामा मावदोंमोन आगोल होनबाबो जायानि दा गैया ओंखायनो होथ्रा आं नैबावसो सिंखावफ्रावसो आबौआलाय बहा होगोन आंखौ बुंनाङा आंना थिखा मायाव होगोन नोंलाय ट्रेक्टरना नांगोलाव ओंखारखाबायब्ला आरो माथो उल्था माना खोथा होनबावो हयलाय जों जानला मोनला मानसि नङा ट्रेक्टराव मानो होआ आबौ ट्रेक्टराव जों नांगोलाव गोदोनिफ्राय होखानाय ट्रेक्टरा मोजां नङा नामा मोजांना गाज्रि गावसोर मिथिगौ जों बिसोरो खामानि मोनाखै आबौ बहा होगोन आं नांगोल दाननानै गोदो मोसौजों हालेवग्राखा नांगोल ट्रेक्टराव मानो होआ ट्रेक्टराव फैसा नांगौ थाखा खुफा मोननांगौ फैसा गैयाबा ट्रेक्टर होनो हायो आंना मोसौजों नांगोलजों एवो दे नङा आंहा मोसौ दं मोसौजों एवगोन नांगोल है फावलार गिदिर ट्रेक्टरा होनो फैसा गैया ट्रेक्टराव फैसा गैया आबौआ बोराय पेन्सन मोनो मोना गैयालै मोनो क'क्राझारावसो रायनांगौ 700 गाहाम मोनोलै आबौ 700 6 मासजों 700 मोनो 6 मासजों गारि भारा 200 नांगौ 500 मोनबाय जोंनो सानजों मा खालामबावनांगौ बारायना होदोलै अननानै মই মানে রাইজে জোর দিয়ে গাঁৱলীয়া মানুহবিলাক আমাৰ ৰাইজে জোর দিয়ে তাতে দিম नांगोलाव सुबिदा नङा थगायबाय गुरुआ थगायबाय नांगोलखा जोंना सिगांनिफ्रायनो अरुनदय मोनना मोनाखै गैया जोंनि थाखाय गैया जों लागोना जोंनि माबाया आलदायानो गैखाया सेलेबो गैया ओहो आं गैया जोंहा नांगोलावखा आगोलनिफ्रायनो नंगौ इसोर एसखा जों जखा ओमफ्राय जों नांगोल फाथिनो अरुनदयबो होआ माबाबो होआ खालामजादों जोङो दा नांगोलाव जोंना नांगोलाव मानो होनांगौ नांगोलाव होनांगौ जोंना मानो होयो नांगोलावलाय नांगोलासो माबादों नालाय जोंखौ नायदों नालाय ओमफ्राय नांगोलावसो होगोन ट्रेक्टरनो मानो होआ ट्रेक्टरनो बे ट्रेक्टराव जोङो जेबो माबा मोनाखैब्ला ओंखायनो जों ट्रेक्टरखौ